बिराद इन्टारेस्टिं आरोना नै सैमाया खर' मावबाय दायो नै बिराद इन्टारेस्टिं So hello each and everyone, welcome back to my another video. लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडियोआव दिनै माने मेला गिदिंनो फैदों आरोना बहुत क्राउडेड माने पुरा बहुत क्राउड माने इभिनिं जाबाय नालाय मानसिफ्रा बहुत बांबाय आरोना नायनो हागोन आरोना लोगोफोर फार्स्ट लामा एन्ट्रि माने गेट हाबजेननायनिफ्राय पुरा माने बिदि क्राउड माने बाय एन्ड सेल माने दुकानफ्रा पुरा माने बिनिफ्रायनो सुरु जाजेनो आरोना नै एनिथिं यु वान्ट यु कैन गेट इट एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ नायलांबाय थादो आरोना एसे माने इन्टारेस्ट जाहैगोन आरोना सिंसिम थांथारबोला माने दासो माने हाबजेनदों लोगोफोर नायलांबाय था आरोना भिडिअ लास्टसिम था होमबानियासो माने भिडिअनि मजाखौ मोनगोन आरोना नोंथांमोना नै नायनो हागोन इयाव नार्सारि बिबारफोर नांगौबा लांफैनो हागोन दाबो मोना आरोना थाबाय नै पुरा मेंलायलायबाय माने थाबायनानै पुरा क्राउड नै बिनिफ्राय गेलेनाय सुरु आरोना लोगोफोर नायलांबाय था आरोना मा दङ मा गैया सब देखायगोन आरोना आङो 100 So माने फर्स्ट टाइम बेरायफैदों आरोना आङो सिंग्रि मेला और बोलो और एक बार सिंग्रि मेला ओ ट्राक नांगौबा नै सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नै पुरा माने गासिबो माने उडेन मेड आरोना नै नायनो हागोन पुरा 100 सोनाली कंपनी पुरा गोजौसिम थांनायनि आरोना थांनो हैना जिखुनु थांनायसै आरोना गोजौसिम मा जाया नायहैनोसै आरोना पुरा माने गोजौथिं गाखोलांनि आरोना नै पुरा गोजौथिं नै इथिं भिउफोरखौ माने नाहरनो हायो आरोना बिनिफ्राय गाखोनानै नै पुरा नुजोबखाय माने लामानिफ्राय ओरै एकदमबारे पुरा नुहुरजोबो आरोना नै बेसेबा गोजौ गाखोबोबायानो जोङो नै थांबावनि गोजौसिम नै इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर बेरायनो बहुत मोजां आरोना फार्स्ट टाइम फैदों आरोना बिराद मोजां जायगाया मोजाङानो माने पुरा गोजौथिं माने दाउखौबोना पुरा मानसिफोर दंजोबो नै ओरै नुहुरजोबो आरोना पुरा माने मा दङ मा गैया बिनिफ्राय नुहुरजोबो आरो नैबे दंफांफ्रा एसे होथेबाय होमबाबो माने बांसिनखौनो नुहुरसाबो आरोना नै बिथिं मेंबायलै आरो गोजौथिं थांबावनि पुरा माने एसे गोजौसिम मोनफैबाय आरोना पुरा बिराद मजा आरोना जायगाया बिराद इन्टारेस्टिं आरोना नै पुरा अन्थाइ गिदिर दङ आरोना पुरा इन्टारेस्टिं माने जायगाया नै माने फार्स्ट टाइम आरोना बहुत इन्टारेस्टिं माने इन्टारेस्टा जायो आरोना माने नोंथांमोनाबो फैनोबा फैनो हागोन आरोना मा होनगोन बेखौ सिंग्रि मेला गोबाङानो मिन्थिखायो माने बहुत इन्टारेस्टिं आरोना जाय फैयाखै माने फैनानै एसे एन्जय खालामफैयो आरोना नै बे गोजौआव गाखोबाथाय पुरा माने नुहुरजोबो आरो नै एसेबांखिनि गोजौसिम फैनानै गोजोनाखै आरोना गोजौआव थांबावनि पुरा गोजौआव थांबावनि एन्जार जायगालै
गाखोनोबा होयोना होआमोन एकदमबारे फैबाय आरो ना गोजौसिममोन गावखोलांनि बाब नै मोनफैबावबाय एबार हले स्रां नुहुरसिनजोब्बाय आरो ना बापरे डेन्जार बे डेन्जार डेन्जार नै बे आरो ना गोजौसिम गोजौसिम थांथारसैयाव नै dek rasta kayak dek saya dek what a crowd ya foto landung fiyar na mansipur nih pura mane mancan manci ini boleh pura clear nu bayar nih maaf bayi gozo dong fiyar na saya pura tobang moनफैबाय आरो ना गोजौआव ya dek ने गलांबाय बाथाय गैला आरो साफा मानसिफोर पुरा फट' लागासिनो नै थांसै थांफिनसै आरो ना बांद्रायबो थाबाय थाजाया बेफोरबायदि जायगायाव माने हाग्रा जायगासो नालाय एसे रिस्कि जायो माने पुरा टप पुरा माने गोजौआव गाखोनानै मेंबाय आरो ना गोलोमलायबाय एसे माने गोजौआव गाखोनानै मेंबाय दायो गाहायाव फैबाय एबार सुरु मा दङ मा गैया देखायलांसै आरो ना नै एबार मोनजोब्बाय आरो ना फार्स्ट एन्ट्रि गेट आरो ना बियो पुरा माने मेला सिङाव एन्ट्रि पुरा क्राउडेड ice cream tinggal berapa tuh orang itu namanya देखो यार गाइस कुछ भी जो कुछ भी चाहिए वो मिलने वाला है ये देख मा नांगौ मोनजोबगोन आरो ना लोगोफोर नै पुरा माने दंफ्रामजोबो आरो ना गासिबो बुस्थुआनो दङ आरो ना लोगोफोर so anybody want to come and enjoy बिथिं दङ आरो ना पुरा माने गेलेग्रा ओरैनो ओइ गोजौआव हनै स्पिन मा होनगोनथाय बेखौ आं नामखौ मिथिलायलाङा आरो ना पुरा माने ओइथिं हनै नै बरिया बेग दङ आरो ना नै जिनका भी गर्लफ्रेंड हो भाई जरूर लेके जाना जब आएगा तो नायनो हागोन नै बिथिं बाइक गारि सालायगोन आरो ना नै बेफोरबायदि गारिखौ माने ओइ पुरा माने वाल दङ ना साइड वाल जायफ्रा नायबा मिथियो आरो ना बेयाव सालायगोन आरो ना बिथिं नायनो हागोन नै थानानै हाबनाय जायोबा हाबहैगोन आरो ना जोंबो बेनिफ्राय बिथिं दङ नै चित्रलेखा गाइस चित्रलेखा नायनो हागोन आरो ना बेयाव मोसानाय मानाय पुरा टिकेट होगासिनो आरो ना बिथिं नै वो ट्रेंड चल रहा है इधर ट्रेंड देखता कितना मजा है इधर बच्चों के लिए अलग बनाया गया है और इधर बड़े लोगों के लिए अलग सा गिदिरफोरनि बेलेग गथ'फोरनि बेलेग माने हेन्ड स्पिनार ना बियो आखाइजों फिदिंनायनि बेयाव माने आखाइजों फिदिंगोन आरो ना ओमफ्रायथ' नैथिं गिदिरफोरनि हिसाबै नैथिं माने गिदिर बानायदों आरो ना नैयाव नै आंथ' गाखोआ जेनोखि गाखोआ आरो ना बोरैबा जुदि लथब गोलैबा हारा मुरा बायलांजोबोबा मा जागोन आरो ना बहुत गिनाय नांखायो आरो ना आङो गाखोआ आरो ना टिकेट अनलि 70 रुपिस हेलीकॉप्टर उठना है तो हेलीकॉप्टर उठ सकता है इधर देख ऊपर में कैसा उल्टा पल्टा घूम रहा है
क्या है देख ये देख पूरा मानसि गेजेराव गरम जानानै आइसक्रिम जाबाय आरोना आइसक्रिम नै नांगौबानो टेडि बियार सानफ्लावर नै जिबौबो फानबावदोंसो नै जिबौ सोरबा लांनोबा पुरा माने मानसिफोरखौ प्रेंक खालामनो बिराद बरिया जागोन आरोना नै डेन्जार रियेल नुखायो आरोना पुरा रियेल नुखायो नै कितना है 80 पूरा माने बहुत जायगा गिदिंबाय आरोना लोगोफोर माने बिथिं गिदिंबाय आरोना माने नै इथिं मेजिक श' दङ आरोना मेजिक इथिं फैदों जोङो माने हाबहैला हाबनायालाय सिङाव होमबाबो नायफैदों आरोना ये देख फ्रेंड्स नै बिराद इन्टारेस्टिं आरोना नै सैमाया खर' मावबाय दायो नै बिराद इन्टारेस्टिं आरोना बरिया only 100 लांनो हागोन नै नै गाइस नायनो मा नै पुरा माने मेला पुरा गिदिंदों आरोना नै पुरा माने सार्केस आरोना नै 70-50 नै मेजिक श' आरोना जायफोर नायनो हागोन मेजिक नुगोन आरोना बेयाव हाबोबा नै सेर बिदि लोंलायनोसै आरोना नै टिकट दिए टिकट काउंटर टिकट हमरा सामने आखा करे साथे उनका लाई टिकट काउंटर पर टिकट हमरा पर सरकार पता है कि मुश्किल की मरते Korai lanang ki bawa deh. कुछ लगाइए कुछ लगाइए Kene ka bahasa no? Saya bahasa so. बहुत एनर्जी लगे ना माने बहुत बोलो नांगोन आरोना लोगोफोरनो सुनो नायनायनि आरोना जाया आंजों जाया किससे बनाया ये चंको नेचुरल न नेचुरल माने लैथोआव मोननाय आरोना नै लैथोनिफ्रायसो आरोना साम' संक दामग्रा बानायदों नै दामनायदोंमोन दामनोनो रोङा नै गाबहोनो हाया आर्टिस्ट नै डेन्जार बानायो आरोना टेटु आर्टिस्ट गाजानै जिखुनु सिस्टेमनि बेग आरोना only 100 rupees only 100 rupees only 100
पुरा जानाय लोंनायनि मुखुब बारना बिथिं पुरा only eating food restaurant पुरा माने जानायनिल' बिथिं shopping mall पुरा माने जानायनि आरोना बिथिं पुरा जानायनि गोनजा नै पुरा स्पेशल लाइफआवसो गाजा स्पेशल लाइफआवसो नै मोनजोबखायो मोनालायबाय नै जायगायाव मोनफैबाय जोङो ओरैनिफ्रायसो 5 स्टार हटेल होननांसिगोन आरोना बेखौ 5 स्टार हटेल ओरैबायदि गाजा नै बरिया बानायदों आरोना पुरा गिदिंबाय बहुद गिदिंबाय आरोना लोगोफोर दायो माने ओंखारलांनायनि लामायाव फैबाय आरोना लामा नागिरलांसै माने माथिंनिफ्राय ओंखारलांबा साबसिन जागोन आरोना नै पुरा माने गिदिंबाय जोङो बहुद गिदिंबाय बेनिफ्राय थांनोसै आरोना जोङो नायनो हागोन आरोना जे लामाथिं हाबदोंमोन बे लामाथिं ओंखारबोजेनबाय आरोना नै सिफुं नायनो फैदों नै सिफुं नै ओरैबायदि नुहुरो आरोना गोजाननिफ्राय नाहरबाथाय नै मोनाबाय आरोना जोङो फैनाया मोनालायबाय नै डेक'रेसननि थाखाय नै बरिया बरिया लाइट दङ नै पुरा माने कारेन्टनि आरोना जेक सिस्टेम जानाय कितना है ये पीस कितना है 70 रुपया मोजाङानो आरोना नै only 70 फैनाय नै बेखौनो लाबाय आरोना आङो हिन्जावनि थाखाय लाबाय आरोना नै माबायदि नुदों हिन्जावनि थाखाय लाबाय आरोना बेखौनो नै फैनाय माने मेला गिदिंनाय आरोना मोनसे सिन थासिगोन आरोना बियो हेलीकॉप्टर लगाओ देखो क्या हो रहा है इधर बढ़िया आरोना किड्सफोरनि थाखाय कितने बजे रहे ये 40 টাকা নিব পারব 40 টাকা नै मा डिजाइननि मा बुस्थु नांगौ नै नायनो हागोन लानो हागोन आरोना एनिबडी नै किचेन साबियाव होनायनि नै आसामनि राइनो सानजुं नै क्लिप खानायाव थेबनायनि नै लोगोफोर मेंबाय आरोना थाबाय माने गिदिंबाय बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नायनानै माबायदि मोनदों नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जायफ्रानोखि साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो आरोबाव हाजारसे मा होनगोन बेखौ लोगोफोरनो शेयार खालामना होदो आरोना ओंखारबोबाय जोङो नै लामायाबो ब्लकसो माथो थांसै आरोना लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय